मैया 1 तारिख जानुवारी 2023 बो सालनो सारा पृथ्वी मनांगो नायसावये बाजुसावये जत फुर्ती किए दो मनीषा हिम्बा त्रिपुरा हावो केहा सालक्षम किए सामफ्री उंगे थांगा आबो उहा जत बाई स्नेहनाय जत बाई ब्रह्मदेवनाय ब्रह्मना मानना सार एनसी डबल बुं बसुं सारनो यावकारि थांगा बिनि स्नेमुंहा बुं ऑल इंडिया रेडियो स्टेशन डायरेक्टर आबो देखिनो बुं पुइलावो आकाशवाणी आगरतला निकेहा डायरेक्टर ने सामन तांगी दं आबोनि अबो बुं त्रिपुरानि ट्रांसफार ने बुं दिल्ली बनो रेडियो स्टेशन बुं डायरेक्टर ने सामन तांगी फैया आबो देखिए बुं सामन तांदी तांदी बिनि ज्ञान बुद्धि दं मुबाइनो जत बैसनि ये बुंनो जत बै ब्रह्मदेव दं आबो किए बुं बिनि साख्रिनि बसी पाइए हिम्बा रिटे उंगे बुं त्रिपुरा फेराव फैके बुं जत 19 दफा जाति हिम्बा 19 दफा कंबारा बुए बुं केहा थांगे तो मा हिम्बा द्रावये थां मा बुए बुं केहा पॉलिटिशियन ने बाजा आबरो बाजाये बुं केहा पॉलिटिक्स गैखिए न बुं सामु मातां आबोंहा IPFT इंडिजिनस पीपल फ्रॉम ऑफ त्रिपुरा आबो हिनी वर केहा पॉलिटिकल स्नाम आबो स्नामे बुं आबरो बिनि केहा नदि मानतां त्रिपुरा ट्राइबल एरिया ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल आबोनो केहा स्काउट ये सेफर स्टेट त्रिपुरा लैंड स्नाम ओ त्रिपुरा लैंड में किसे चिनी 19 दफानि थांगो माने निबुं पॉलिटिकल बाथ्रायै सामोथ आरो मैं बुंनो स्नि यामा ग्रुप क्या फनो क्रो बुंनो जत से स्नि दं आबो के न बुंनो जत बैसनि मनिम सिंह लाइथानाय 2018 विधानसभा इलेक्शन को बुं केहा पार्टीनि कैंडिडेट मुए बाजाये बुं मिनिस्टर नि पदो माये था बुं मिनिस्टर माइमो आबो बसिनो पुरा पाइसौरि नमय माने बुं दिनै ब संसारनो यावकारि थाङा
Wala ko sa ano.